दिनैनि बे गोथार सान जोंनिनो गुरुदेव कालिचरण एकाडेमि दतमा बाहायनो 2000आव नार्सारियाव एडमिशन खालामनानै 2011 बेहाय बे फरायसालिनिफ्रायनो बियो मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बिथाङा एथ'ग्राब गोरोंद्रायबो नङामोन, ओरैनो एसेल' मार्क लानानै 64.16% लानानै बिथाङा 2011आव मेट्रिक पासखौ खालामनो हादों। बड'आव बिथाङा लेटारबो लाखिनो हादों। दा टटेल बिथाङा 385 नाम्बार मोननो हादोंमोन बे समाव। दा बिथाङा फरायै फरायै गावनि नाजानायजों, बिमा बिफानि नाजानायजों 2025 मायथाइयाव APSC आनजादखौ होनानै आसाम फाइनान्स अफिसाराव 43 रेंकआव उथ्रिसारनानै दिनैहाय गोग्गा होनो हादों। गावनि न'खर, समाज, जोंनि ओनसोल बेफोरनि थाखाय जोङो बेखौ लानानैनो आरो जोंनि एक्स फरायसा जानायलाय जोङो बिथांखौ दिनै बे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय बिथाङानो गिबि खेब APSC आनजादाव उथ्रिसारदों बुंनांगोन। बिथाङानो जोंनि दा मोनथिनायाव GK एकाडेमिनिफ्राय फरायना थांनाय फरायसाया गिबि खेब बियो APSC आनजादखौ उथ्रिसारनो हानाय फरायसा।